Hello लोगोफोर नोंथांमोनखौहाय दिनैनि बे गुबुन मोनसे शर्ट आपडेट भिडिअहाय नोंथांमोन गासैखौबो फिन खेब बरायहरनाय थाबाय स' नोंथांमोननिसिम आसा खालामो भिडिअखौ जागायनायनिफ्राय जोबजासिम नायलांगोन होननानै एक्चुअली नोंथांमोनाथ' भिडिअनि ससे क्लिप्स बा इन्ट्रोखौनो नायनानै एसेब्लाबो हमनो हाखादोंआनो जानांगौ दे लोगोफोर दिनैहाय आं मा भिडिअनि सायावहाय आपडेटखौ लानानै फैदों एक्चुअली लोगोफोर आं दिनैहाय जेसि नार्जारी बिथांजोंनो लोगोसे फ्रेशमिता बसुमतारी बिथांनि जे रिलीज जानो गोनां मोनसे मिउजिक भिडिअ दंमोन स' लोगोफोर जाहा दायो बे मिउजिक भिडिअहाय जेसि नार्जारी इउट्यूब चेनेलावहाय रिलीज जाबाय दे लोगोफोर ओमफ्राय लोगोफोर जाहा बे मिउजिक भिडिअनि टाइटेलानो जाहैबाय हिरो नम्बर 1 दे लोगोफोर स' लोगोफोर जाय बिथांमोना दासिमबो जुदि बे मिउजिक भिडिअखौ नायाखै अब्ला नोंथांमोना थाबैनो जेसि नार्जारी इउट्यूब चेनेलाव थांनानैहाय नायहैबानो जाबाय दे लोगोफोर ओमफ्राय लोगोफोर नोंथांमोनाथ' गोबाङानो सिनायखायो आरो मिन्थिखायो नङा होमबा लोगोफोर जों बे अफिशियेल मिउजिक भिडिअ हिरो नम्बर 1 आवहाय सोरनि फाव खालामनायखौ नुनो मोनगोन जेसि नार्जारी बिथांजोंनो लोगोसे फ्रेशमिता बसुमतारी बिथांखौ दे लोगोफोर ओमफ्राय लोगोफोर बे हिरो नम्बर 1 मिउजिक भिडिअनिनो मेथाइखौ रोजाबदों बिथां जेसि नार्जारीजोंनो लोगोसे बेलि बसुमतारी बिथाङा दे लोगोफोर ओमफ्राय लोगोफोर नोंथांमोना जुदि भिडिअखौ नायनानै मोजां मोनदोंब्ला अन्नानै खनसे लाइक खालामबानो जाबाय दे लोगोफोर आरो लोगोफोर नोंथांमोना बेबायदिनो गोदान भिडिअफोरनि आपडेटखौ मोननो थाखाय चेनेलखौ साबस्क्राइब खालामना खाथियाव थानाय बेलनि आइकनखौबो अल प्रेस खालामना लाबानो जाबाय दे लोगोफोर जाहाथे आंनि गोदान भिडिअफोरा नोंथांमोननिसिम थाबैनो सौहैदो स' लोगोफोर जायफोरा दासिम जुदि नायाखै अब्ला नोंथांमोना थाबैनो जेसि नार्जारी इउट्यूब चेनेलाव थांनानैहाय नायहैबानो जाबाय दे लोगोफोर